टेने ओमफ्राय नै बिमा फिसा साथामजों एकदम केक दखानाव आरोना ओमफ्राय बिसोर सेस भेनिला गोजायनि बार्थडे गाला ओमफ्राय कुन्टु সকলে নক আর নাই চকলেট তো 500 পড়িব ওই আগের গুলো আছে 350 তো ভ্যানিলা হয় হ্যাঁ তো চকলেট তো লাগছিল কিন্তু কি এই একটাই আছে ডিজাইন না কয় আর একটা আছে কেন কয় ডিজাইন চাও এনেকুৱাই সেম এটা 500 পড়ে আর আগের গুলো 350 ओमफ्राय आङो सिगां नायनाय दखानावहाय फिसालाखौ जाहोबोनानै नैबे एकदम नांजाबनाय सेरनिनो दखानाव नायफैबावबाय आरोना नै सेस भेनिला गोजा आं बैनि चकलेट केकखौ बारा फसायाखै आरोना मोनैल' डिजाइन दङ बेबो सोमकेकेनो आंहा फिसा हिन्जाव नालाय एसे डिजाइन गोनांबा मोजां मोनोना रेडिमेड लांफैनायनि खोथा नालाय आंनाबो माथो होनबावनो आरोना जेखौ बानायनाय थायो बेखौनो लांनांगौ जायो थेवबो बेहायसो दंबावो नामा साननानै नायफैबावबाय आङो এইটোতো লৈ কিনে ফ্ৰিজতহে ৰাখিব লাগিব কালি কয়টা মানত খুলিব আপোনাৰ দোকান আজি লাগে না কালি লাগে কালি লাগে কিন্তু একদম ৰাতিপুৱাতে লাগে ৰাতিপুৱা মানে 9টা ইয়াৰ আগত মই লৈ যাম এতিয়ালৈ আৰু বেলেগ নাই বেলেগ নাই চকলেট এনেকৈ হয় ৰেডিমেড টিভি হয় হাফ কিলো আপোনাৰ ডিজাইন না হয় না সিম্পল হ'ব ডিজাইন লাগিলে 1 কিলো 2 কিলো তাইতো ओमफ्राय मा होनो बे उनाव नायनाय दखाननिफ्रायनो लाबाय आङो ओमफ्राय बे नायनायखौबो लायाखिसै बेलेगखौ लाबाय नाम लिरहोनानै नै एसे टपि टपा मा नांगौ मा नाङा बेलुन बेलान लाखाबाय आरो ओमफ्राय ब्लडसै आरो ओमफ्राय आरो इनिफ्राय सिदा दिनै एलएमबियावहाय एसे गोरि लांसै होननानै शनिबारनि ब्लग्स मोनले सनाफोर बे आरोना ससेयाहाय ओमफ्राय बेखौनो आङो मा खालामनो दखाना बहुत बन्द' जायोना शनिबारावहाय ओमफ्राय एलएमबियाथ' जेब्लायबो खुला थायो नालाय बेहायनो दों फैनानै लाबाय आङो एसे गोरिबो लानो थांखानोसै होननानैहाय जा सिथों ओमफ्राय फिसाजों जादाबो जाबायानो नै रेडि ओमफ्राय ओरैबादि बै गाइखेरजों बानायनाय मा होनोमोनथाय बेखौ बरफिना खालाव होनो बेखौ जानो खि जानो ओमफ्राय फिसालानि जादा फुसका नै गाय नेगासिनो ओमफ्राय गहा मालायफोर जानाय लानानै फैबाय सानसे सिगां ओमफ्राय दाना फ्रिजथ' गैया लागा बाबाय सिखाखौ हानलाय मामा सिखाया हानहर लासै हान आब'मोननि फ्रिजआव दोनथ'नोसै नैबे आब'नाव दंखायो जारलाहाय फ्रिज गैजा रोङि मानसिफोरजोंबो जिगोन बेलुनाव हाफा जागोन गावसो आस'हाय आं जिबनफोरजोंबो जारलासो ओमफ्राय मा लायनो थांदों मा लायो आफानि जात बिनि बोलोआवनो आंबो लाफाबाय आरोना एलएमबिनि फुसकाखौ आंबो जाफेरनायाखै सोरबा लोगोफ्रा साफा मोजां ग्लब्स गाननानै बानायो बा साफा बानायो बिदि होनदों नालाय आंबो दे होमबालाय आंबो लाफादों होननानै एकदम 20 थाखा लानानै फैबाय नै गैथारा गोथावालाय नै माबा माबि खुदुना होना बानायला बायो नामा आलु बाथोनफ्राबो नै जानो नायनोसै फार्स्ट टाइम एलएमबिनि जाबायबो मोनसे माने खुलुमबाय सोनाफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फेन खेबसेबाव बावबाय सबाय मानसि फवाननाय महर लानो सोनाफोर दा मुगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद लामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय सिगाङावनो रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय मा होनो नोंथांमोनखौ दासो बरायबाय आङो 20 मिनिटसो मिसिबफानानै आरोना फिसाजोजोंहाय माने फिसाजोबो फिसालाबो उन्दुलांजोब्बाय नै फिउस थांजोब्बाय आरोना समायाबो 10 जाथारनोसै नै 5 मिनिटल'सै हरनि 10ता बाजियावसो ब्लग स्टार्ट आरोखि आंना उफाय गैया आंबो उन्दुसिगौमोन गोदो बिराद उन्दुनो ओंखारबायमोन ओमफ्राय खामानिया आद्रा दङना आंना ओंखायनो आङो खामानिखौ एसे मावनानै लाग्रोथारनोसै आरोना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय आङो दै गिलास लोंनानै सिदा बेलुनखौ सुनो लाबाय आरोना मोननैसो सुखाबायबोमोन आङो ओमफ्राय फिसालायाबो आंबो सुनोसै नामा होनना बुंदोंमोन नों जुदि उन्दुनो ओंखाराखैबा लेखाखौनो फराय बेलुन सुनायखौ टेनसन लानो नाङा होनना बुंदोंमोन आं ओमफ्राय दसे फरायबावनानै दुमफ्ला आरोना फिसालायाबो गैला डेमेज एबारनो आङो सुयै दोनखानोसै ओमफ्राय ओरैबायदि गोराना बेलुनाबो दा बुंसै माने बेलुन सुग्राखौ नांगौमोन एकदम खुगा सालाय बिखाया खें मोनलायो ओरैबायदि गोरा ओमफ्राय फिसा टेम्पोर आरोना आंबो एसे हरु साइजखौ हरदो ओमफ्राय मा होनो पेकेट फिसाखौ हरदो ओमफ्राय हनै बेसेबांबा गोरासो आरो ओमफ्राय जा गाज्रि मोनो आं बेलुनखौ सुनानै आरोना एकदम खुगायाव गाज्रि बोरैबा मैला मोनोना ओमफ्राय बेलुना नै मिन्थावथाव माबा अयनायहाय माबा खिथु गोनांलाय आरोना बेलुनाबो दानिया नुबा जा मोजां मोनसिगोन इयो सोनाफोर आङो सुनानै लाग्रोनोसै आरोना बिमा बुरै पार्टि फिसाबाबो बेफोरखौ मावाबा उफाय गैयाना
आरो जिहेतु बोसोराव खेबसेल' फैयो आजिखालि गामियावबाबो बार्थडे बानायाबा गखाला गथ'फ्रा बार्थडे होनबाथाय आरो एकदम हाहाकारखासोना बोसोराव खेबसेल' फैयो नालाय जोंनानो डेटखौ मिन्थिया थेवबो एकदम आंनि बार्थडेया माला डेटखौ जायाफ्रामा होनलाबाय थायो आरोना आरो बिदायाबो उकसायबाय थायो जोंना जा अयथासारखा ओमफ्राय बेस्रा जेबो गिफ्ट गैया आरोना गस्लायाबो गोथार आदा बायना हरनायबो दङ आरो टंलानि बिमानि बायना हरनायबो दङ बेफोरखौनो गाननोसै आरोना आं जेबो लायनाय जायासै मासनि लास्टआवलाय मा मोनबावनो थाखा फैसायाबो बिदिनो जाहैलाय लांबाय ओमफ्राय नैबेयाव बेलुनखौ माखासे सोना होदों आरोना बेना गिफ्टआ गावनो सोनानै लादों माने जुवेलारिनि गावनिनो मा लाबोनायमोन आसानना फाइल लाबोनायमोन बेखौनो जि मोजां मोनो बेगखौ बेखौनो सोनानै लाबाय आरोना थ' बेखौनो गिफ्ट साननानै लानांसिगोन आरो बिमाया गिफ्ट माला होबाय होननानै बेखिनि बेलुन सुनायावनो खुगा खुगि बिखा बिख्लो रुवायजोब्बाय आङो ओरैबादि गोरा बेलुन आयौ बेलुननि पाम्पार नङाबा जायाहाय बियो जाबाय थोबाय नै बाल्थिंसे जाबाय सोबाय कयेकथा दंबावोमोन बेखौ थाथोंसै सुला आङो गावनि बेगावनो गाबोन नागिरगोन बियो थाथोंसै गाबोन ओमफ्राय फिसाजोखौ सारप्राइज होनो थाखाय आङो एकदम जायाफ्रामाबो नै बिदिनो साजायबाय आरोना कालारलेस नालाय आरो अबाय होनो अबाय मानो जेबो चिपकिजाया माजाया एकदम दुरुङावनो नै बिदि खानानै आइदै बेखौनो हारसिंनो बेसेबांबा गोबाव आरोना मुभि एक्सप्लेनेसन नायै ओमफ्राय जि जोमा नै दा बुंसै आरो एसे सिदा गोजा बेलासियाव सुनाय मानाय बेफोरखौ गाबोन बहनगोन ओमफ्राय नै बेखिनिखौ मावनानै दोनखाबाय आङो बिदिबायदिनो जेबो खामानि गैला आरोना ओमफ्राय एकदम गफं गफा टेबोल फिसाखौ एकदम फुगारसिम खोबनानै दोनबाय आं मिनिथावथाव टेबोल कभाराबो जिगुलायनायसो नालाय ओंखायनो बेखौनो एसे बबाय आरोना आङो एक्सट्रा थाबाय थाखानाय बेडशिटखौनो खनलायलायनानै ओमफ्राय मा होननानै बुंनो बेखिनि मावनायावनो ओरै 12था जालायनोसै आरोना उफाय गैया हारसिं मानसि नालाय आरो आंबो इमारजेन्सिसो ओंखायनो फिसा खामानिबा मावनानै दोनखाबाय आरोना दै गिलास लोंनानै उन्दुनोसै आंबो आरो गेजेरावनो सिखारनानै बेलुन सुहां फुनायावनो सिखारनानै 10 मिनिटसो गावजों थाफाबावनांदों ओमफ्राय ओहो जानाय नङा बेखिनिखौबाबो खालामथारनांगोन आङो गाबोन दुगैस्लाबनो हाया फुजास्लाबनो हाया फुङावबो आरो बिमाजों आथाना ओंखायनो आरो ओमफ्राय आं दा बेखिनियाव थाथ'नोसै सिदा गाबोन फुङाव लोगो मोनसै आरोना नोंथांमोननि थाखायथ' माबाया ब्लगसा मोनसेल'सो जागोन गुसुंनो खिन्थु आंनि थाखाय अखानायै आरोना बेखिनियानो दा आं दै लोंनानै दुमफ्लांबो गुड मर्निं सोनाफोर नेक्स्ट मर्निंआव 6ता जाहां सिखारबाय आङो ओमफ्राय नै फिसाफ्रा सिखारथ'वाखै आंना सिरि ओमफ्राय भइसो होदों आरोना चुपचापनो राफोद खामानि मावनानै दुगैना लानोसै आं सिखारनानै न' सिबला सिबलि खामानि मावनानै एकदम दुगैस'नानै आंहा आलारि बाथिबो लागायनानै लानो हाबाय दिनै आंनि सनायाबो सिखारनानै गाबाखै आरोना गामाखालि सिखारनाय लोगो बिमाखौ बिसिनायाव लेंफिनोमोन खिन्थु दिनै दुफुं सिखारनानै गावनो माने रायज्लायदों आरोना मैयाफोरबो मोनथिखाबाय नालाय गाबोन फुङाव मा जागोन होननानैहाय ओंखायनो माने टेनसन गैया आरोना देलायखांबाय देलायखांबाय सना आयु आमाय बायना हरनायखौ दासो गानबाय माथो थनलायलायो आमाय गिदिर बायना होनाया बोसोरसे जाबाय आमाय गिदिर बायना होनाया ओरै ओमफ्राय बाबायाबो रेडि थै नोंनि रेडियाबो बिथि बाजोंनो जाखाबाय आंहा ओमफ्राय बे बिबाजै हायलुरिखौ माबार लेंहरबाय आङो ओरैबादि लेजिनै मालाबानो टाइमा 7था जालायबाय आरोना 6थायाव सिखारनायानो ओमफ्राय मा होनो दानि गिदोंसो दे आङो बिमायंमोननिफ्रायथ' केकखौ लायबाय बिदाया ओमफ्राय आं खुनुरुखुम टेबोलाव दोनबाय फटफरिया बोख्लायदों मानसिया मा अबस्था जानानै दं आंबो मिन्थिया आरोना नायनो रसनाफोर एसे नेस्लिवो गैया फैया आरोना ओमफ्राय बिमायंमोनाबो लोमजाला जोबनानैसो दङ बिब'मोनाबो सिखाराखैनो गिदोंसो आङो दानि ओरै बोख्लाबदों मानसिया र' आइ बाबा लांफैनो नोङो सना फिसान माबानो बाबायाबो बाबा ओमफ्राय जोंना बार्थडे केकआ आरोना हेपि बार्थडे टिना रजाथ'वाखै मा सना फै ओरैबादि भेजाल आरोना
Happy birthday, Tina. Happy birthday, Tina. Happy birthday, dear Tina. Happy birthday to you. Open. One, two, three. Oh. Happy birthday. Happy birthday, Tina. Ya, ada aku dulu, ada aku. Nunggu. Ya, aku dulu. Langan dulu, Mbak. Ada temen sana, Mbak. Quay mặt đi, quay cái này. Rồi để xem nào. Rồi ikut sini aja. मा होनबावनो आरो जों गोजायैनो हाग्रोबाय नेबा मोना नालाय बिब' मोनाबो सिखारथ'यैखाय हनै जायखिजाया केकखौल' होनानै खामानिखौ फोजोबसै आरोना सना फिसाला जानो होननानै आंजों र' बिदायाबो बेयाव जागासिनो दे जादो दे जा जों हाखांनानै साहा फुदुंनाय जानहांनाय समावसो सफैबाय आरोना ओरैबायदि एसे रायदों आङो जोंनानो खामानिया नाथुर नालाय गथ'आ फुरा ब्लगार नामा आङो माबाहाय नै फंबायनिफ्राय लाना फैदोंमोन माबाखौ बेखौ स्टेन्डखौ आरोना टेबोलाव दोननासो आं बिदि लाना बेरायग्रा नङा बियो नङा मोजां टेबोलाव गेम दोननानै आं दानि बेजोंनो एसे शुट खालामदोंमोन बे केक हानाय मा हानाया माने गोलैया लोरसोर गैया ओं दिनैसो बाहायदों लाबोनायनिफ्राय मोजांथार मजबुतनो एसे ओरै फैदोंदो नों सिनायनांगोन ओइ फाग्लि जारलाहाय केमेरा स्टेन्ड लाफेरो नालाय र' साहा आरि फुदुंदों एसे जेबो गैयाहाय आथुर बिथुरखायनो जेबो खालामासै आरोना एकदम टेरेबले फिसा माने सबसे मिनि बार्थडे पार्टि होननानै सिथिगोन आरोना बेखौ खुनु बेला बिदि जाफेराखैमोन बिस्रा दा फिसाजोनि बेलायावसो 3 बोसोर जाबाय आंनि फिसाया फोरमायनो रोंलायलाङासै आङो बे 3 बोसोरनि बार्थडेआव ओमफ्राय एकदम मिनि बार्थडे जाबाय आरोना रावखौबो लिंहरनो हायासै ओरैनोबाथ' मा होनो फिसाजोनि बार्थडे समाव आङो ओरै निमाखौबो लिंहरदोंमोन ओरैनो आइखौबो लिंहरदोंमोन माने बे समाव साना गोलाव जायोमोन नालाय सानैबो फैथारोमोन माने 2 बोसोर बार्थडेआव नोंथांमोना ब्लगखौ नुखादों फैदोंमोन ना सानैबो बै हेलाबा बेलेग रुमावसोमोन ओमफ्राय 1 बोसोराव बिफा दंमोन आरोना ओमफ्राय नै दा 3 बोसोराव बिबै थिबै रावबो गैया बिफाबो गैया एकदम बिबाजै मोनाबो लेटके सौफैदों आरो बिमायं बिब' मोनाबो एसे देहाफ्रा थुग गैया रावबो एकदम मिनि बार्थडे पार्टिहाय अनाखाना गथ'आ बिफाखौ गोसोखांबाय जों मोथोनो बिफा थाबा साब्रैजोंनो मिनि बार्थडे जाबावगौमोन मिनिनि बार्थडेनिफ्राय एसे देरसिन जागौमोन आरोना बाट मा खालामनो फट' हरना दोनसै आं बिफानो गोजोनथोंसै आरोना आंबो आथुर सनाखौ आं माने दाबसे जायगायाव थांगोन आरोना लगे नै आं दा बिबाजैमोनखौ लेंहराबाथ' साहाबो फुदुंबावलासोमोन गाइखेरखौ बिमायं उनाव होलांनानैहाय माबानोसै आरोना ओमफ्राय रायखांलायबाय थायोना इसोरो बे राजा गियानजों ओंखायनो इसोरखौ फैथार होननानै फुङाव लेंहरबाय आङो जेरै थेनै बिसोरनो साहा पानि फुदुंनानै गाइखेरा एसे आग्लायनाय दं आरोना बेखौ बे आब'मोनाव होलांसै गावसोर दायो फुदुंथोंसै केकखौबो गालांसै आङो साख्रि जाग्रा लाबोदों गालांसै ओमफ्राय
आङो माने जाखांनाय लोगो लोगो ब्लग थांसै आरोना बेनिफ्राय आं दा ब्लगखौबो बेजों लोगोसे दोनथ'नोसै 25 मे 2025 आरो दिनैहाय ओमफ्राय बे 25 मेआव आंनि फिसाजोआ फुरा माने 3 बोसोर कमप्लिट जाबाय आरोना कमप्लिट जाबाय गाबोननिफ्राय 4 बोसोरावसो हाबनोसै आगैमोन आब'मोन सोरबा सोरबा सोंहरोमोन नानिया खय बोसोर जाखो होननानै 3 बोसोर फुरा जाबाय आरोना ओमफ्राय दा आङो दोनथ'सै जायफोरा आंनि बेखिनि फिसा बार्थडे पार्टिखौनो फुराय नायलांबाय मिनिटबो ओंखारसिगोन नायग्राफोरा मा बार्थडे पार्टि जाखिसैलाय मा जाखिसैलाय होननानै केक होननायखौ मिन्थिबाय बार्थडे होननायखौ मिन्थिबाय नालाय ओंखायनो बेखिनिखौ आं खालामथारबाय आरोना ओरैबादि इमारजेन्सिसोमोन नङाबा दा एफा सिगांनिफ्राय रायखांबाय थानायखाय आं दा बेखिनिखौ खालामनाय जाबाय आरो फिसा आधा केजि बार्थडे लानानै फैनो फिसा आधा केजि बार्थडे लायनो माबा केक लानानै फैनानैहाय गरमाबो दिनै बिराद गरम जोङो देलायखाबाय बे ड्रेसजोंनो थांगोन आरोना थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय